नैबे गामिया जाहैबाय थुरिबारि कमलसिं थुरिबारि होनो आरो लोगोसे दिनै 10 बाजियावहाय नैबे न'खरावहाय ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा माने माइ गायनायखौ चान्स लानानै आरो न'खराव मानसि गैयैखौ चान्स लानानै बे न'खराव सेस माने सिखाव हाबदों आरो सिखावा दिनैल' हाबाखै माने खनब्रैसो जाबाय आरो दिनैजों मा लांखो खनब्रैयाव माने दै सारग्रा मेचिन लांदों मोनसे पाम्प सेट ओमफ्राय मोसौ लांदों आरो दै बोखोग्रा मेचिन फिसाखौबो लांबावदों खमसे खम दिनैनि सिखाव खावनायावहाय मथा मथि 19,500 थाखा लांदों आरो बे सिखावा दिनैहाय दा जोङो बेखौनो बड'लेण्डनि गेजेरजों जोंनि जिहेतु थुरिबारि गामिनि रायजो राजाफोरखौ आं सतर्क होनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव आरोबाव बेफोरबायदि जोंनियाव सिखाव बा माबा मोनसे खावनाय जाथाया दाजाबावथों लोगोसे जोंनाव माखासे मानसिफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो सन्देह गोनां आरो सिनाय मोनै मानसिफोर दा गुबुन जायगानिफ्राय फैयो आरो बिसोरो माने हा आदि लायो आरो गुबुन जायगानिफ्राय फैनानै खामला मावफैयो जों सन्देह खालामनाय बायदियाव बिसोरखौनो जों सन्देह खालामनाय जादों दा हा आदि बायदिसिना गायनायखौ जों गुबुनारिनो होआलासिनो जोंनि बर' जाथियानो आदि फानिखौ गायनानै जायोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो दिनैदि बेफोरबायदि खावनानै दिलांबाय आरो बहाबाफोर नोंसिनि गामियावनो सोरबा साखाथि फाखाथि न'खरफ्राव बिदिनो खावबावदों खावनाया बे बोसोरनि गेजेराव मोसौआ मथा मथि 20तासो मोसौ गोमाबाय बे गामियावहाय थुरिबारियावहाय दा गुबुन जायगायावबो जादों गामि खाथि खाला जिहेतु बे फैबाय थानाय समाव जाया आरो गुबुनारिफोरखौ हाबनायनिफ्राय जोङो बन्द' खालामनो हायोबा जों मोजां जागौ आरो गुबुनारिया खावना लांदों होनना सन्देह जों बेखौ मिथिखागौ गुबुनारियानो लांदों बेखौ सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा एबा हमनोफोर मोनदों नामा जोङो बेखौ जों दा फकास खालामथ'नो हानाय नङा जों बेखौ फकास खालामथ'नो हानाय नङा फकास खालामबा एसे उसुबिदा जागोन जों बेखौ मिथिनानै थाखाबाय आरो जों रायजोनि गेजेराव बेखौ सावरायलायगोन सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौ फकास खालामनाय जागोन